बाक्सानि मसलपुरावबो हादोरारि खौसेथि सानखौ फालिदों। दिनै 30 अक्ट'बर दिनैनि सानावनो हादरनि आयरन मेन एबा उदां भारतनि गिबि हादोरगिरि सरदार वल्लभ भाई पटेलनि जोनोम मोनदोंमोन। बिथांनि जोनोम सानजों लोब्बा लानानै भारत हादरावनो हादोरारि खौसेथि सान नेशनेल इउनिटी डे महरै खुंबोगासिनो दं। बे सानखौ हादरनि गुबुन गुबुन जायगाफोराव फालिनाय बायदिनो बाक्सा जिल्ला खुंथायखौबो फालिनाय नुनो मोन्दों। बे सानजों लोब्बा लानानै बाक्सानि मसलपुराव बाक्सा जिल्ला खुंथाय आरो बाक्सा जिल्ला सोलोंथाय बिफाननि बानजायनायाव फरायसाफोरनि गेजेराव खारनाय आरो बाक्सा जिल्ला पुलिस बिफाननि पेरेड दिन्थिफुंनायखौबो नुनो मोनो। दिनैनि फरायसाफोरनि गेजेराव खारनायखौ फ्लेग अफ खालामनानै होयो बाक्सा जिल्ला बेंगिरि मासान्दा मेगादालिन पार्टिन। बे हाबाफारियाव जिल्ला खुंथाय आरो जिल्ला पुलिस बिफाननि गोबां मावख'आरिफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो। সকলোকে মই নমস্কাৰ জনাইছোঁ। আমি সকলোৱে জানো আজি দিনটো আজি ভাৰতবৰ্ষৰ বা ৰাষ্ট্ৰীয় একতা দিৱস। মাননীয় আমাৰ ভাৰতবৰ্ষৰ প্ৰথমগৰাকী প্ৰাইম মিনিষ্টাৰ, প্ৰথমগৰাকী ভাৰতৰ হোম মিনিষ্টাৰ মুক্তি যুঁজাৰু তেখেতে হ'ল চৰ্দাৰ বল্লভ ভাই পেটেল। তেখেতৰ আজি জন্ম দিৱস। আজি 147তম জন্ম দিৱস। এই জন্ম দিৱসৰ লগত সংগতি ৰাখি ভাৰত চৰকাৰৰ লগতে অসম চৰকাৰৰ নিৰ্দেশ অনুসৰি আমাৰ জিলাখনত ৰান ফৰ ইউনিটি আয়োজন কৰা হৈছে। জিলাখনৰ সৰ্বমুঠ 50টা বিভিন্ন ঠাইত ৰান অফ ইউনিটি আয়োজন কৰা হৈছে। আৰু ইয়াৰ ভিতৰত আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট পৰ্যায়ত আজি আমি ইয়াত মচলপুৰ হায়াৰ ছেকেণ্ডেৰী খেলপথাৰত চেণ্ট্ৰেলি জিলা প্ৰশাসনৰ উদ্যোগত শিক্ষা ডিপাৰ্টমেণ্টৰ উদ্যোগত স্পৰ্টছ ডিপাৰ্টমেণ্টৰ উদ্যোগত এইটো চেণ্ট্ৰেলি আয়োজন কৰা হৈছে। আমাৰ জিলাখনত সৰ্বমুঠ 115খন LP স্কুল, 66 ME স্কুল, 41 হাইস্কুল, 15খন হায়াৰ ছেকেণ্ডেৰী আৰু 6খন ছিনিয়ৰ ছেকেণ্ডেৰী কলেজ লগ হৈ প্ৰতি 50টা ইউনিটত অংশগ্ৰহণ কৰিব। 8241 ছাত্ৰ ছাত্ৰী অংশগ্ৰহণ কৰিব আৰু 800তকৈ অধিক শিক্ষাগুৰুসকলে অংশগ্ৰহণ কৰিব। গতিকে আজি আমি এইটো আয়োজন কৰিলোঁ। আজি এটা আমি শপত বাক্য ল'বৰ কাৰণে आयोजन करा হৈছে। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पॉइंट, जेराव नोंथाङा सोलोंथाय लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पॉइन्टआव नोंथांमोना SSC, बैंक PO, बैंक क्लार्क, बैंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाय लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाय लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथायखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पॉइन्टआव सोलोंथाय लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथायखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाय लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-2263133 9101536360 700-2263133 9101536360